Tisak thani tik thar khogi nini aku sujan oh tisak thani tik thar khogi nini aku sujan nini aku sujan Matan khun khale basha basha ke matan khun khale nini aku gabagan nini aku gabagan aman asuri makhna जों तिनि बोरि फां साथि मोताय बिसि बुरुम बुरुम न वाइनि और अमताय न पालाय जागो बिलाइके हदम ददम खालाये बेकाय जों तिनि सबसे और तंथंमानि ककंखा आगि ओखाय जों बुनि दफानि बररंनि दुगान रिमानि नगो ताक्लाय अ मेलावो प्राय 90% बरं न चिनि तिप्रासारंनि दुगान नुगै जों बिलाइके खातंगो चिनि बररक तेबो दुगान दिथुन तेबो फालनो काहाम काहाम तिख्लायतुन अमतिनो नांगौ चिनि बररंनि मोताय लामा ताबो अमनो को 10,000 को खायचिनि बरम गनां चेयरमैन पूजा कमिटिनि सेक्रेटारि रक बरमनो ताक्लाय हिमनानि व्यवस्था काम खाय दिका एकाय खालि अमनो तेबो काहाम खायनानि बागै जों वानसु लायका लामा रगो इच्छलिं खायनाय फाइनाय 4 तारिखो अ लामानो नायजाक दाय और आरडीनि एजुकेटिव इंजिनियर एसडीएम रक बो डीएम रक फाइनानि कक दंगो जों म नायना अ लामा अनेक बছর सलामजाया अ लामा तिनि नायनानि गाहाम खायो अ मेलानि आगे न मन सलामै रिजाखा छेमा फाइफुरु और ब्लाइ कष्ट ओंखा लामानि हामियान बागै इटके कारन बागै ताखले लामा गाहाम खायजाखा ओ लामा त मोतायनि मन्दिरनि तला जरा और तैनि व्यवस्था और लिंक सकैका एकाय अबनो दाते जेका मन्दिर साखाव तैति सानान बागै जों व्यवस्था खायतंगो एकाय आगामी बारो तेसा तामो खालायमान और फाल नायरंनि बागै व्यवस्था ताम खायमान बा और दारा दर्शनार्थी फानेरन बागै तामो खायमान जोंहाबो बागै साकारनाय एकाय और तिनि जों गोबां मा अमेला बेराय बिलाइखनो तंथका पाइलायखा जोंनि जेबो और पाइखा लुकरो एबाक्सा जों और दुगानगो चिनि बरंनि दुगान आसुगै किसा चालायखा गामानि रगो पाइलायखा चिनि बरंनि आरो एका मोबाइल तंथको मतिखायनो चिनि दफारगो मोसांथुन नायथकथुन एवं अमतिखायनो तंथक बिसि बुरुम बुरुम न चिनि लुकरो तंथक बाय गदालै अ संसारै मोसाङै तंथन जों अमन नायो आगिराव त खवाय बेयाव खदा त बर्डार खवाय जों ना आगिराव त लामा हामियाङै खायनो ताकलाय रगो बगा हाय माने बरक खायनो नुका लामा हामै और ताकलाय बरक न निजिन नुखना मांपिलो नुखना काय म आगि सदर बे खवाय और ब्रिज कायसानि बागै म लाई सुइमैया एगो ब्रिज त इतिमধ্যে न अमन एगो सलामै रिजाका और लोहानि ब्रिज खाय रिजाका काय लामा तावते कतर खलायजागै तंगो एगा खा खलायो जे सदर बाय खवायनि जे कम्युनिकेशन कानेक्टिविटी काहामुमानि बागै ताकलाय तेबो बरक बांखा खालि तेबो बांथुन तेबो बरक और फायथुन जों अमन नायो एवं चिनि बररक तेबो अमतै मोतायरक फायै बंनि दियै मानि बंनि मानसा खायमानि तग्रक फाय राथार फायथुन अमो जों नायता।